मा नोंथाङा मिथिगौ नामा सेक्स एडुकेशन माखौ बुङो आरो नोंथाङा मिथिगौ नामा माबोरै हिन्जावफोरा प्रेगनेन्सि जायो? बेफोर मोनगु सोंनायनि फिननायखौ मोनथियैनि जाहोनावनो दिनै दानि सेंग्रा सिख्लाफोरा गाब्रयो। रिलेशनशिपनि बाथ्रा एसेबो मिन्थिया, सेक्स एडुकेशननि सोलोंथाइ गैया। नाथाय जिंगा दासि दिनैनि नैबे भिडिअ'आव बेफोर सोंथिनि फिननायखौ मोनजोबगोन। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो सोर जागोन इउटिउब चेनेल, जेराव जों आथोन बिगियान, हेल्थ बायदि बायदि बाथ्रानि सायाव भिडिअ खालामनाय जायो। फैदो अब्ला गोबाव सम बारहोआलासेनो भिडिअखौ जागायनोसै। कुइसन नम्बर 1 आवनो दं, सेंग्रा सिख्लाफोरा माब्ला आथोन गेलेनायनि सोमोन्दै सोलोंनो नांगौ? एन्सारा जागोन लोगोफोर 13 निफ्राय 18 बोसोर बैसोनि गेजेराव। बे बैसोआव जोंनि देहायाव गोबां सोलायनाया फैयो। बेनिखायनो बे बैसोआव गासैबो गोनांथार आथोन बिगियाननि सोमोन्दै एसेब्लाबो सोलोंथारनांगौ, जेरैबायदि पिउबार्टि, हाइजिन, सेफटि, कनसेन्ट, रेसपेक्ट बेफोरबायदि बाथ्राखौ मोनथिनाया जोबोद गोनांथार। कुइसन नम्बर 2 आवनो दं, सेक्स एडुकेशन एबा आथोन बिगियाननि ओंथिया मा फोरमायो? एन्सारा जागोन लोगोफोर, सेक्स एडुकेशननि ओंथिया गाज्रि बाथ्रा नङा। बेनि ओंथिया बेसो, देहानि सोलायनाय, सेफ सेक्स, प्रेगनेन्सि माबोरै जायो, प्रटेक्शना मा, कनसेन्ट आरो रेसपेक्ट, मोजां टाच खालामनाय आरो गाज्रि टाच खालामनाय, बेफोरबायदि सोलोंथाइखौसो आथोन बिगियानाव फोरमायनाय जायो हेल्थ आरो सेफटिनि थाखाय। कुइसन नम्बर 3 आवनो दं, पिउबार्टिनि ओंथिया मा फोरमायो? एन्सारा जागोन लोगोफोर, जेब्ला सेंग्रा सिख्ला 11 निफ्राय 18 बोसोर बैसोनि गेजेराव हाबो, अब्ला देहायाव गोबां सोलायनाया फैयो, जेरैबायदि गाराङा सोलायनाय, हाइट बारायनाय, सालमाय ओंखारनाय, खानाय एबा दारि लावनाय, मुड सोलायनाय, बेफोरबायदि सोलायनाय फैनायखौनो पिउबार्टि बुङो आरो बेफोरबायदि सोलायनाया एकदम 100% नर्मेल। कुइसन नम्बर 4 आवनो दं, मास्टारबेशन एबा आखाइ संख्लनाया सेफ नंगौना नङा? एन्सारा जागोन लोगोफोर, नंगौ, सेफ। जेबो गिनो गोनां गैया जेब्लासिम लिमिट बारलाङा। बेयो मोनसे नेचारेल प्रसेससो, गावनो गाव जाखायो। नाथाय बांद्राय खालामनायजों लोरबां, बोलो गैयै, मानोबासो खालामफ्लांबाय, माइन्ड डिस्टार्ब बायदिफोरा जायो। बेनिखायनो आखाइ संख्लनायखौ जेसे हायो एसेनो कन्ट्रलाव लाखिनाया मोजां। कुइसन नम्बर 5 आवनो दं, प्रेगनेन्सि माबोरै जायो? एन्सारा जागोन लोगोफोर, जेब्ला प्रटेक्शन गैयालाबासिनो सेक्स खालामो, स्पार्मआ हिन्जावनि एगसिम सहैयो, अब्लानो प्रेगनेन्सिया जायो। सिम्पल रावाव बुंब्ला, प्रटेक्शन गैयालासिनो एबा condom गानालासिनो सेक्स खालामनाया प्रेगनेन्सि जानाय रिस्कखौ बांहोयो। कुइसन नम्बर 6 आवनो दं, प्रटेक्शन माखौ फोरमायनाय जायो? एन्सारा जागोन लोगोफोर, प्रटेक्शननि ओंथिया जाबाय देहाखौ रैखा खालामनाय, बेराम, प्रेगनेन्सि एबा सन्देरनाय बेरामनिफ्राय देहाखौ बासायनाय। प्रटेक्शन होनना बुङोब्ला सरासनस्रा जों कन्डमखौनो होनना मिथियो। नाथाय कन्डमनि अनगायैबो साननैसो मोजां सानाव आथोन गेलेनाय एबा पिल्स, मुलिफोर जों डक्टरनि एडभाइसजों बाहायनाय, बेफोरखौबो जोङो प्रटेक्शन होननानै बुंनो हायो। कुइसन नम्बर 7 आवनो दं, कनसेन्टनि ओंथिया मा? एन्सारा जागोन लोगोफोर, कनसेन्टनि ओंथिया जाबाय सासेयाथ' राजि, नाथाय सोरबा सासेया दायो राजि नंगौना नङा बेखौनो जोङो कनसेन्ट होननानै बुङो। जुदि सानैनिबो कनसेन्टआ येसब्ला अब्लासो खामानिखौ मावनाया मोजां। गुबुन सासेया न' होनना बुङोब्ला जोङो बुजिनांगौदि बियो कम्फर्टेबल नङा एबा खालामनो थाखाय राजि नङा, बेखौ जोङो बुजिनाया एसे गोनांथार। कुइसन नम्बर 8, बेड टाचआ मा? एन्सारा जाबाय लोगोफोर, मायबा मोनसे जायखौ टाच खालामनायाव, हमनायाव नोंथाङा आनकम्फर्टेबल एबा गाज्रि मोनदांनाय, गिनाय मोननाय आरो गोरोन्थि खामानि, बेखौनो बेड टाच बुङो। बेफोरबायदि समाव थाबैनो फोथायजाथावना सुबुंनो फोरमायनाया मोजां। कुइसन नम्बर 9, रिलेशनशिपआव बयनिख्रुइ गोनांथारा मा? एन्सारा जाबाय लोगोफोर, रेसपेक्ट, ट्रास्ट, कनसेन्ट, कमिउनिकेशन। बेफोरनि अनगायै रिलेशनशिपआ माब्लाबाबो स्ट्रं जाया। रेसपेक्ट होननानै बुङोब्ला जों गुरै राव बुजिनो हायोदि सासेया सासेखौ बुजिलायनाय, गाज्रि रावजों रायज्लायै। आरो ट्रास्ट होननानै बुङोब्ला सासेया गुबुन सासेनाव फोथायनाया थानाय। कनसेन्ट, मायबाफोर गोथौ खामानि मावनायनि सिगाङाव गुबुन सासे सुबुंनि गोसोनि बाथ्राखौ बुजिनाय। आरो कमिउनिकेशननि ओंथियानो जाहैबाय बाथ्रा सावरायनाय, मायबाफोर प्रब्लेम्सआनो फैया मानो, मायबाफोर रागायानो जोङा मानो, बेफोरखौ रायज्लायनाय आरो फिननायखौ नागिरनाय। अब्ला बेफोरनोमोन गोनांथार सेक्स एडुकेशननि बाथ्राफोरा, जायखौ गासैबो सुबुङानो मोनथिनाया गोनांथार।
जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो आरो शेयारबो खालामना होब्लानो जाबाय। अब्ला जोङो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबोसिगोन। गोजोन्थों।